हाय लोगोफोर आं दिनै नगाव शपिं खालामनो थांदोंमोन आरोना आङो होजों भिडिअ लानाय जादिया आं मा लाबोखो थुदो बिदिबा आंजों लोगोसे नायफालांबाय थादो ससेल' भिडिअ खालामनाय जादों आरोना आंजों नगाव फैनानै मन्दिर बेहाय फुजा जाबाय थादों आरोना शपिं खालामदों न'आवसो देखायसिगोन आङो दा नगाव टाउनाव शपिं खालामनो फैदोंमोन जों दा न'आव थांगासिनो दङ आं मा लाखो आंजों लोगोसे दा नायफालांबाय थाबानो जाबाय आं देखायलांगोन नगाव टाउननिफ्रायनो बिराद गिदिर आरोना नै आं मा लाबोदों देखायलांनो दे मोनसे नैबे मेख्ला आरोना नैबे मेख्ला बानायनो लाबोदों बियो गांनैनि दं आरोना बेहाय बेसेबां लादों मिटार हिसाबै लाबोदों आरोना आं बेखौ मिटारसेयाव 70 थाखाखै लादों आरोना हलसेल दुखानाव बायनानै लाबोदों 2.5 मिटार नांगौ आरोना गांसेयाव बेखौ आं मेख्ला सुगोन न'आवनो मेचिन दं नालाय आं बेखौ मेख्ला सुनानै लागोन आरो गांनैनि दं आरो 5 मिटार बेखौबो आङो मेख्ला सुगोन आरोना नैबे ब्लाउसआ माने गांसेयाव बेसेबां खरि लादों हलसेल रेटआव आरोना 67 लादों आरोना गांसेयाव बेखौ आङो आइनो लाबोदों गांनैखौबो आइनो लाबोदों आरोना 67 लादों आरो बेयो गांसेयाव हलसेलाव बेलेग दखानाव बायोमोनबा हलसेल दखान नङियाव बायोमोनबा दामा बुरजा लागौमोन आरोना आं बेखौ हलसेल दखानाव खमावनो मोनबोदों आरोना बेयाव दङ बक्सआव मुस्रि बिराद दाम गोसानि आरोना मुस्रि बायनानै लाबोबाबो मुस्रिया थाम्फै हाबबाय थायो आरो जाना दिनै एकदम बिराद मोजां मुस्रि बायनानै लाबोदो जोङो दाम गोसाबाबो लांसै होननानै बियो 1400 लादों आरोना गांसेयावनो एकदम बिराद मोजां गुबुंथार आरोना बियो गेसें नङा आरोना थाम्फै हाबोना गेसेंआ बे दाम खमनि मुस्रिफ्रा खिन्थु बेहाय हाबा आरो बारबो मोजां नांगोन होनदों आरो दखानिया बोबा नै लावलायलायो आरोना बे मुस्रिया बोबा लावलायदों आरो बेयो 1400 लादों आरोना बिराद मोजांखा रंखौ नुदों आरो आङो बे बिराद मोजां नुथारदों आरोना साब्रै उन्दुजानाय आरो बियो ना 1400 थाखा लादों बेनोसै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आं बेखिनियावनो दोनसै बाय।